Hello friends, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जबनि समाव बरायग्रोनाय जाबाय आरो दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोनखौ फिन बयखौबो बरायबावबाय। लोगोफोर जोंहा साख्रि ओंखारना फैदों डाइरेक्टरेट अफ जिअल'जि एन्ड मिनिं। बेनिफ्राय जोंहा माखासे साख्रिफोरनि थाखाय रिक्रुटमेन्ट फैदों, जायनि थाखाय नोंथांमोननिया सोरबाफोर मेट्रिक पास जानानै दङबा बिथांमोननि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन। साख्रि फैदों बिथांमोननि थाखायबो आरो जायफोर बिथांमोना पिअ पास माने नोंथांमोना सोरबाफोर हायार सेकेन्डारि पास जानानै दङबाबो बिथांमोननि थाखायबो फैदों आरो जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट पास जानानै दङबा बिथांमोननि थाखायबो फैदों। दा बेनिखायनो नोंथांमोना बेफोर साख्रिनि गासैबो डिटेल्सखौ नायनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायजोबबानो जाबाय। ओमफ्राय जायफोर नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा एबा नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मानो होनोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबासो सानफ्रामबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन लोगोफोर। आं दायो नोंथांमोननो खोन्थानोसै माखासे साख्रिनि नामफोरखौ। लोगोफोर जोंहा गासै मोनब्रै साख्रिनि नामनि थाखाय साख्रिनि रिक्रुटमेन्टआ फैदों। फार्स्टनिफ्राय आं खोन्थानो नोंथांमोननो स्ट'र किपारनि थाखाय गासै टटेल पस्टआ सासेल' दङ। दा बे स्ट'र किपार साख्रिनि थाखाय नोंथांमोननिया सेलारिखौ 14,000निफ्राय मोननो हागोननो, माने 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन होननानै बुंदों। ओमफ्राय ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 7,400 मोननो हागोननो। दा बे केटेगरिया जाहैबाय आनरिजार्भ माने जायफोर बिथांमोना SC ST जेनेरेल बिथांमोना एप्लाइ खालामजोबनो हागोन। सेकेन्ड नाम्बारनि पस्टनि नामा जाहैबाय लोगोफोर स्ट'र किपार काम आर्टिफिशियार। बेनि थाखाय फैदों। दा नोंथांमोननि फरायनाया बेहाय माने गासै टटेल भेकेन्सिया सासेल' दङ बेहाय स्ट'र किपार काम आर्टिफिशियारनि थाखाय। दा बेनि थाखाय लोगोफोर सेलारिखौ 14,000निफ्राय मोननो हागोन होनना बे बुंदों। 14,000निफ्राय जागायनानै 65,000सिम नोंथांमोननि सेलारिया जाहैगोन होनना बे बुंदों। ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 5,600 मोननो हागोन होनदों बे स्ट'र किपार काम आर्टिफिशियार साख्रिनि थाखाय। केटेगरिया जाहैबाय आनरिजार्भ माने होनखाबाय आङो SC ST जेनेरेल बिथांमोना एप्लाइ खालामजोबनो हागोन। 3 नाम्बाराव दङ स्टेन'ग्राफार, सासेल' दं बेहाय साख्रिनि पस्टआ। ओमफ्राय नोंथांमोना बे स्टेन'ग्राफार साख्रिनि थाखाय मास मोनसेयाव सेलारिखौ 14,000निफ्राय मोननो हागोन होनना बे बुंदों। 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम नोंथांमोननि सेलारिया जाहैगोन होनना बे बुंखाबाय। ओमफ्राय ग्रेड पे हिसाबै 7,400 नोंथांमोना मोननो हागोन। केटेगरिया बेबो सेमानो आनरिजार्भ माने SC ST जेनेरेल बिथांमोना एप्लाइ खालामजोबनो हागोन। 4 नाम्बारा जाहैबाय जोंहा थ्रेसार, गासै टटेल पस्टआ बेहाय 3 दङ। नोंथांमोना बे थ्रेसार साख्रिनि थाखाय सेलारिखौ मोननो हागोननो 14,000निफ्राय मास मोनसेयाव नोंथांमोननि सेलारिया जागायनानै 60,500सिम नोंथांमोना सेलारिखौ मोनहैनो हागोन होनना बे बुंदों। ओमफ्राय ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 6,500खौ मोननो हागोननो। दा बे केटेगरिया आनरिजार्भनि थाखाय 2 दङ। ओमफ्राय जायफोर बिथांमोना OBC MOBC बिथांमोननि थाखाय सासेल' दङ पस्टआ। दा जोंहा मेन टपिकआनो जाबाय इडुकेसनेल क्वालिफिकेसन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि बैसोआ बेसे जानांगौ आं बेखौ नोंथांमोना गिबियावनो दायो खोन्थानोसै। दा बेहाय होनदों लेस देन 18 इयार्स। नोंथांमोना जुदि लेस देन माने 18 बोसोरनि उन्दैसिनबा अब्ला नोंथांमोना बेफोर माखासे साख्रिफोरनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङानो। नोंथांमोना 18 बोसोर जाथारनाय जानांगोन, बेनिफ्राय 40 बोसोरनि सिंनिसिम थानाय एप्लाइ खालामजोबनो हागोन। ओमफ्राय जोंहा लोगोफोर SC ST बिथांमोननि थाखाय जोंहा एजनि अफार लिमिटबो होनाय दङ, जेरै बे 18 बोसोरनिफ्राय 45 बोसोरनि सिंनिसिमा माने एप्लाइ खालामजोबनो हागोन आरो जायफोर बिथांमोना SC ST केटेगरिनि। बेखौथ' आं नोंथांमोननो दायो एजखौ खोन्थाबाय। दायो आं नोंथांमोननो फरायनायखौ खोन्थानि। जेरै जोंहा फार्स्ट पस्टनि नामा दंमोन लोगोफोर स्ट'र किपार। बे स्ट'र किपार साख्रिनि थाखाय लोगोफोर नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेट पास जानांगौ होननानै बे बुंदों। ग्रेजुवेटखौबो नोंथांमोना जेनेबा साइन्स आर्ट्स जायखिजाया बबेजों जाया मानो नोंथांमोना माथ्र ग्रेजुवेटल' जानांगौ आरो जायखिजाया इउनिभारसिटिनिफ्राय। बेनिफ्राय जोंहा बि नाम्बाराव दंमोन स्ट'र किपार काम आर्टिफिशियार। बेनि थाखाय नोंथांमोना माथ्र HSLC माने नोंथांमोना हायार सेकेन्डारिल' पास जानांगौ, माने नोंथांमोना क्लास 12खौल' पास जानाय जानांगौ, अब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय जेबो नोंथांमोननि कम्पिउटार सार्टिफिकेट बियाखै, नोंथांमोननि पार्सेन्टेजआ बेसेबां जानांगौ बेखौ जेबो होनाखै, माथ्र नोंथांमोना माने हायार सेकेन्डारिल' पास जानांगौ, अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय C नाम्बाराव दंमोन जोंहा 3 नाम्बारनि पस्टआ जाहैबाय स्टेन'ग्राफार दंमोन। बे स्टेन'ग्राफार साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना माथ्र मा जानांगौनो ग्रेजुवेट पास जानांगौनो। एनि स्ट्रिम माने नोंथांमोना जायखिजाया स्ट्रिमजोंनो जाया मानो माथ्र नोंथांमोना ग्रेजुवेटल' पास जानांगौ। बेजों लोगोसे नोंथांमोना नाथायबा बेहाय स्टेन'ग्राफिनि सार्टिफिकेट थानो नांगोन लोगोफोर बे स्टेन'ग्राफार साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय। ओमफ्राय लोगोफोर जोंहा दाना 4 नाम्बाराव दंमोन एबा D नाम्बाराव दङ जोंहा ट्रेसारनि थाखाय। बे ट्रेसारखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा माथ्र नोंथांमोना मेट्रिकल' पास जानाय जानांगौनो। HSLC होन्दों नालाय नोंथांमोना माथ्र क्लास 10ल' पास जानाय जानांगौ, अब्ला नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन ट्रेजारनि थाखाय। बेहाय जेबो कम्पिउटार सार्टिफिकेट बियाखै, नोंथांनि जेनेबा पार्सेन्टेजआ बुरजा नांगौ बेफोरबायदि जेबो बियाखै। नोंथांमोना जुदि पास जानानै दङबा मेट्रिकफोर अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। आं दायो नोंथांमोननो माखासे टार्म्स एन्ड कन्डिसनखौ बे खोन्थानि।
टार्म्स एन्ड कन्डिशन होनदों नोंथांमोना जेब्ला डिसेबिलिटि थानाय जानाय नङा होनदों जेनेबा नोंथांनि मेगननि नुनाया एसे प्रब्लेम दंबा बेफोरबायदि प्रब्लेम गोनां माब्लाबाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा एबा खालामनो हागोन नोंथांमोना साख्रिनि थाखाय फिट जानाय नङा आरो मोननाय नङा नोंथांमोना साख्रिनि थाखाय बिनिफ्राय नोंथांमोना जेब्लाबो माने केन्डिडेटआ क्रिमिनेल रेकर्ड जानाय नङा आरो जेनेबा पुलिस केस होजानाय बेफोरबायदि माने जानो मोननाय नङा होनदों आरो बेजों लोगोसे आंथ' नोंथांमोनखौ सिगाङाव बुंबाय थादों भिडिअनि गेजेरजों आसाम गभर्नमेन्टनि साख्रिखौ एप्लाइ खालामबाबो जेब्लायबो माने नोंथांमोना इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ नांखागोनखा माने होखानांगोन होनना बुंखाबाय थादों थिग बेबायदिनो बेहायबो बिदों लोगोफोर इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ होथारनांगोन बेजों लोगोसे नोंथांनि जेरै फरायनायनि एडुकेसनेल सार्टिफिकेट नोंनि मेट्रिक पास जानायखौ एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंनि गासिबो फरायनायनि सार्टिफिकेटफोरखौ नोंथांमोना होनो नांगोन माने स्केन खालामना होनो नांगोन बेजों लोगोसे कास्ट सार्टिफिकेट होनो नांगोन ओमफ्राय बेहाय माखासे नोंनि पासपर्ट साइज मोननै फट'ग्राफखौ नोंथांमोना होनो नांगोन होनना बे बुंदों बेनिफ्राय डिक्लेरेसन फर्म नोंथांमोना होनो नांगोन होनना बे बुंदों लोगोफोर बेजों लोगोसे बेहाय माखासे पासपर्ट फट'नि साइजफोरखौ बे होदों नोंथांमोना नायनो हागोन बेसेबां साइजनि जानांगौ बेफोरखौ बेहाय गासिबो एडभार्टाइजमेन्टआव होनाय दङ बेनिखायनो मोजाङै नायबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जेनेबा डिटेल्सफोरखौ मोजां होआबा एप्लिकेसना मोजां जायाबा नोंथांमोनखौ माने एप्लिकेसन फर्मखौ केन्सेल खालामनाय जागोन होनना बे बुंखादों लोगोफोर बेजों लोगोसे जोंहा सेलेक्सना माबोरै जागोन दा सेलेक्सना लोगोफोर ओरै जागोन टेस्ट नङाबा जायखिजाया इन्टारभिउ लानाय जागोन इन्टारभिउ लानायनि गेजेरजोंनो नोंथांमोना सेलेक्सनखौ लानाय जागोन होनना बे बुंदों डिसिसना मा होनो सेलेक्सन कमिटिया लानाय जागोन फाइनालखौ ओंखायनो नोंथांमोना इन्टारभिउ आरो टेस्टनि थाखाय रेडि थाबानो जाबाय एप्लाइ खालामखांनायनि उनाव बेखौनो आं दायो नोंथांमोननो खोन्थाजोब्बायनोसै गासैबो डिटेल्सखौ ओमफ्राय जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय एप्लाइनिया फेब्रुवारिनि 15 थारिख खालि जोंहा एप्लाइआ जोबहैगोन दाथ' एप्लाइआ जोंहा सोलिगासिनो दङ ओमफ्राय एप्लिकेसनखौ मायाव साबमिट खालामनांगौ आं नोंखौ नोंथांमोननो खोन्थानि बेखौ नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो हानाय नङा बेखौ नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मजोंसो एप्लाइ खालामनांगोन आं स्टेन्डार्ड फर्मनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना बे स्टेन्डार्ड फर्मखौ गासिबो मोजाङै फिलआप खालामजोबबानो जाबाय ओमफ्राय मा डकुमेन्ट्स बिदों बे एडभार्टाइजमेन्टआव बेखौ आं माखासे खोन्थाजोबखाबायनो ओमफ्राय नोंथांमोना बेफोरखौ जेरेक्स खालामनानै होनो नांगोन एबा साबमिट खालामनांगोन Candidates should submit their application to be director नैबे एड्रेसाव साबमिट खालामनांगोन जोंना नोंथांमोना नैबे Directorate of Geology and Mining Assam PO काइलियापारा गुवाहाटी 78101019 नोंथांमोना बेहाय साबमिट खालामनांगोन माने नोंथांमोना पस्टेल खालामनो हागोन आरो जेनेबा पस्ट अफिसनि गेजेरजोंबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बे एड्रेसखौ नाथायबा नोंथांमोना मोजां होनो नांगोन आरो नैबे गाहायनि एड्रेसखौ बेखौ बे नैबेसिम आरो नैबेखिनिसिम बेखौ नोंथांमोना मोजाङै होजोबनांगोन ओमफ्राय नोंथांमोना आंथ' होनखादोंमोन ना स्टेन्डार्ड फर्मनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन डाउनलड खालामनानै नोंथांमोना जेरेक्स खालामनानै बेखौ फिलआप खालामजोबबानो जाबाय बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ स्केन खालामजोबदो बे फाइलजों लोगोसे बेनिफ्राय नोंथांमोना पस्ट अफिसाव हरबानो जाबाय नैबे एड्रेसाव बे एड्रेसाव दाथ' नोंथांमोना मिथिजोब्बायानो जानांगौ आं खोन्थाजोब्बायानो पस्टेलनि गेजेरजोंबो एप्लाइ खालामनो हायो साख्रिखौ बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर गोसो गुदुंबा एबा एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय इन्टारभिउसो लानाय जागोन नालाय एबा टेस्ट लानाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो माबाफोर प्रब्लेम एबा माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय आरो जायफोर नोंथांमोना दासिमबो बड' जबनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो आरो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोरनो जाहाथे बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो गोजोन्थों लोगोफोर